दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव सानसेनि हाबाफारि लानानै माखासे हा हुनि जिखिनि जेंना आरो बे जेंनानि सुस्रांनायनि बिथा खालामनानै जोङो मोनसे जर'खा सावरायमेल बेयाव लादों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे ट्राइबेल बेलेन्स ब्लक बिनि प्रटेक्शननि बाथ्रा आरो लोगोसे बेलेन्स ब्लकनि बायजोआव थानाय ट्राइबेल सुबुंफोरनि जिखिनि हा दङ बेखौ जोङो प्रटेक्शन खालामनाय, बेखौ जोङो गुबैयै आधार खालामनानै दिनै सावरायदों। ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ जोङो बोरैहाय प्रटेक्शन खालामनो हायो। हा हु नङाब्ला बर' जाथि बा ट्राइबेला थांना थानो हाया। आरो जोङो मोनसे समाव BSc मोनबाय, BTC आरो दिनै BTR आरो उनाव जिखिनि जोङो अधिक माने बांसिन क्षमता मोननो गोनां दङ बा जोङो जोंनि जे आल्टिमेट थांखियाव सहैनो गोनां दङ, बिनि थाखाय जों हाखौ रैखाथि होनांगोन। हा हुनि रैखाथिनि बिथिंखौ लानानै जिखिनि सांग्रांथि लाबोनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा गामि ओनसोलाव सांग्रांथि लाबोनाय हाबाफारिफोरखौ जोङो खुंगोन। नाथाय जोंनि हा हुआव गोलाव समनिफ्रायनो माखासे इलिगेल एनक्रचारफ्रा हाबनानै थाबाय आरो जायनि थाखाय ट्राइबेल बेलेन्स ब्लकआ दिनै माने सेकिउर्ड नङा। दा बे बिथिंफोरखौ लानानै जोंनि BTR 6 सिडुलनि सिङाव थानाय, कार्बि आंलं काउन्सिल 6 सिडुलनि सिङाव थानाय, बर' कसारि काउन्सिल एरियायाव थानाय गासै जिल्लानिफ्राय दिनै जोङो सिनियर मस्ट माखासे माने दैदेनगिरि हा हुनि सायाव नलेज थानाय बे बिथांमोनखौ जों लिंहरदों आरो आलासि हिसाबै जोंनि ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि, लोगोसेयैनो सब्दराबा सिनियर मस्ट एडभकेट माने गुवाहाटी हाइ कर्ट आरो लोगोसे बेरलाव के कार्जी बिथाङाबो एबसुनि सासे सिनियर दैदेनगिरिमोन बै समनि। लोगोसेयैनो जोंनि गेजेराव BTR काउन्सिलनि रेभिनिउ डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि नरेन चन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ जों लिंनानै जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे डाइरेक्ट इन्टारेक्सन हाबाफारिखौ जों लादों। दा नैबे जे हा हुनि जि बाथ्रा जे माने गोबां जोंनि बेलेन्स ब्लक एरियायाव एनक्रच खालामबाय, बे एनक्रचमेन्टनि एगेन्स्टआव एभिक्सन खालामनांगौ, बिथांमोनखौ उच्चेद खालामनांगौ आरो गुवाहाटी हाइ कर्टआ अर्डार होदों। आसामाव गोबां ओनसोलफोरखौ नोङो बरसलायाव दिनै एभिक्सन खालामदों, बिनि सिगां नोङो गरुखथियाव एभिक्सन खालामदों, गोबां जायगायाव एभिक्सन खालामदों। बे एभिक्सन खालामनायनि जि बाथ्रा जोंनि बेलेन्स ब्लकआव जायफोरा इलिगेलि अकुपाय खालामदों बे एभिक्सनखौ मानो खालामा, बिनि सायाव जोङो सरकारनियाव जोङो सोंथि सोंदों आरो सरकारखौ जों दाबि खालामदों, खावलायदों जाहाथे इमिडियेटलि माने बेलेन्स ब्लकआव इलिगेल अकुपेसन जिखिनि दङ बिनि सायावबो सरकारा बेबस्था लानांगौ आरो एभिक्सननि जिखिनि स्टेपफोर दङ बेखौ उननि समाव गोख्रैनो मावफुंनांगौ होननानै जों दाबि दैखाङो। आरो बे जे जोंनि हा बायनाय फाननाय बा माने बिमा बिफानि नामाव हाया दङमोन, फिसालानि नामाव ट्रान्सफार खालामनांगौ इनहेरिटेन्स भाबै, फारसेथिं माने रेजिस्ट्रेसननि फिस बा नोङो नामजारिनि फिस बा नोङो प्रिमियाम होनायनि फिस, बेफोरखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां गोनो गोथो मोनसे दङ। आरो बे गोनो गोथोफोरखौ क्लियार खालामनो थाखाय बर' बा ट्राइबेल मानसिफोरनियाव 20-30% डकुमेन्ट दङ आरो 70%आवनो डकुमेन्ट गैया। गोबां ट्राइबेल मानसि बर' मानसिनि दिनैबो माने लेन्डलेस, बिथांमोननियाव हा दङ खिन्थु बिथांमोननियाव डकुमेन्ट गैया। आरो माखासे सुबुं दङ बिथांमोननियाव हाबो गैया आरो डकुमेन्टबो गैया। दा बिथांमोननो बोरै लेन्डनि अधिकारखौ होनो हायो, बोरै हानि अधिकारखौ होनो हायो। फरेस्ट राइट एक्ट 2006 बायदियै सनितपुर, बिश्वनाथ, हजाइनि काकि ओनसोल, गलाघाट आरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव हानि अधिकार होनायनि बाथ्राखौ दिनै आसाम सरकारजों एबसु आरो CC2आ सावरायबाय थादों। भारत सरकारनि आयेन 2006 बायदियै हानि अधिकार मोननांगौ, नाथाय सरकारा मावनो नागिरोब्ला फरेस्ट डिपार्टमेन्टआ बादा होयो, सोरबा DCआ बेखौ हेंथा खालामो आरो बिनि थाखाय गोबां बेबायदि माने नारा नाथा थासारिनि गेजेराव खामानिफ्रा जाफुङाखै। आसाम सरकारा गोख्रैनो बे हाबाफारिफोरखौ मावगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो माखासे प्रक्रियाखौबो खालाया नङा। GPSनि बेलायावनो होन बा DLCC बा SDLC लिंनांगौनि बेलायावनो होन, बिथांमोना इनिसियेटिभ लायाखै नङा, लादों, खिन्थु खामानिखौ जाफुंसारनाय जों नुवाखै। दा बेखायनो बे बेलायावबो सरकारखौ जोङो नारसिनदों, जों खावलायदों, जों दाबि होदों जाहाथे फरेस्ट राइट एक्ट बायदियै जिखिनि फरेस्ट ओनसोलाव ट्राइबेल मानसिफोरा, बर' मानसिफोरा माने रायजो जानानै दङ जुग जुग बोसोर सिगांनिफ्रायनो, बिथांमोना अधिकार मोननांगौ। आरो बेलेन्स ब्लकनि बायजोआव थानाय जोंनि बर' आरो ट्राइबेलनि हाखौ प्रटेक्टेड खालामनांगौ।
मोनसे स्पेसियल लेजिस्लेसन आयेननि गेजेरजों जेरैबायदि द आसाम लेन्ड एन्ड रेगुलेसन एक्ट 1886 माने चेप्टार 10 दङ बा 2019 मोनसे गोदान आयेन लाबोदों बे आयेननि आधाराव जुदि बेखौ प्रटेक्सन होनो हायाखैबा गुबुन मोनसे स्पेसियेल आयेन लाबोनानै बर' आरो ट्राइबेलफोरा रायजो जानाय बै हाफोरखौ प्रटेक्सन होनांगौ कास्ट लेन्ड ग्रेजिं लेन्ड वाटार बडिसनि बाथ्रा बुंदों आरो 2020 सननि सान्ति सुक्ति बर' पिस एकर्डआव लिरनाय दङ बे बाथ्राया दा जोंनि मानसिफोरा गोबाङा बे खोथाखौ लानानै उल्था बुजिदों जों बुंदों जे जोंनियाव जिखिनि वाटार बडिस दङ जलाखय दङ कास्ट लेन्ड ग्रेजिं लेन्ड दङ बेखौ प्रटेक्सन होनांगौ जोंनि ट्राइबेल आरो इन्डिजिनियास मानसिनियाव थानायखौ बिसोरनो अधिकार होनांगौ बे हाखौ बे बेंनानै दखल खालामनानै दोननाय हाखौ अधिकार होनांगौ आरो इलिगेल एनक्रचारफोरा दैमानि आगदा आगसि जुदि हाबफैजोब्बायब्ला भुटान हाजोसिम गाखोबायब्ला अरुणाचल हाजोसिम गाखोबायब्ला बा गोबां ओनसोलनि ट्राइबेलनि दखलाव थानाय बे जलाखय वाटार बडिस कास्ट लेन्ड ग्रेजिं लेन्डखौ जुदि इलिगेलि अकुपाय खालायदोंबा बेखौ एभिक्सन खालामनांगौ होननानैसो जों बुंदों बिनि सायाव एक्सन लानांगौ जोङो जेराव दखल खालामनानै दङ बिनि अधिकारखौ जोंनो होनांगौ आरो बेखौ जोङो बेंनानै जुग जुगनिफ्रायनो दोनबोदों किन्तु जोंनि माखासे बेक्तिफोरा बेखौ उल्थायै बुजिनानै जे बेखौ प्रटेक्सन बिनायखायनो सरकारा उच्चेद खालामनो नागिरदों बेबायदि मोनसे प्रेजेन्टेसन होदों बियो गोरोन्थि आरो बे नंखाय दा बेखायनो बरबारिनि इन्सिडेन्ट बा नलपारानि इन्सिडेन्ट बिनि सायाव जों स्ट्रंलि अबजेक्सन होदों आरो बे मानसिफोरखौ रिसेटेल खालामनांगौ कम्पेनसेसन होनांगौ बे बाथ्राखौबो जों बुंदों आरो बे हा हुआ खोब सिरियास आरो क्रुसियेल भाइटेल मेटार आरो बिनि सायाव जों गोलावै गुवारै आरो ग्रासरुट लेभेलाव जोङो डिसकास खालामनांगोन रायजो राजाया हा अधिकार मोननायनिफ्राय मा मा बिथिङाव बन्सित जादों मा सरकारि मेयर पेसाव बिथांमोना खालामना लानो हायाखै आरो मा जेंनायाव गोलैदों बिनि थाखाय जोङो पाब्लिक लेभेलाव एवारनेस आरो हियारिं आरो इन्टारेक्सन जों सेसन खुंगोन सरकारि लेभेलाव काउन्सिलनि बिटिआर सिक्स सिडुल काउन्सिलनि चिफ प्रमद बर' बिथांजों सावरायनांगौ तुलिराम रंहां कार्बि आंलं काउन्सिलनि चिफ बिथांजों सावरायनांगौ आसामनि चिफ मिनिस्टार लेभेलाव बा लेन्ड रेभिनिउ नि मिनिस्टारनि बेलायाव जि सावरायनांगौ बे बिथिंखौ जोङो CC2 आरो एबसुआ जोङो लांगोन आरो गुबुन मोनसे बिथिङा जाबाय जे डिलिमिटेसन कमिसन जि माने डिलिमिटेसन एक्ट 2002 नि आधाराव जोंनि जि पार्लियामेन्ट आरो एसेम्ब्लिया डिलिमिटेसन जायाखै बे 50 बोसोर जाबाय आसाम अरुणाचल मेघालय आसाम अरुणाचल मणिपुर आरो नागालेण्डआ थालांदों ल' एन्ड अर्डार सिटुवेसनाव 2002 नि एक्ट बायदियै 2008 आव बेखौ गोबां भारतनि स्टेटफोराव जालांबाय मोनब्रै स्टेटआव थालांदों आरो बे बिथिङाव सिक्स सिडुल प्लेन क'क्राझार समस्तिया 100% रिजार्भेसन इन्टेक्ट थानांगौ जोङो इलेक्सन कमिसन अफ इन्डियानो जोङो मेम'रेन्डाम होदों आरो 2001 नि सेन्सासनि आधाराव बे डिलिमिटेसना जानांगौ कार्बि आंलंआव डिफु समस्तिया ST जायोब्ला माने सिक्स सिडुल हिल्सआव सिक्स सिडुल प्लेन्सआव जोंनि रिजार्भेसना इन्टेक्ट थानांगौ बेयाव जों कुनु कम्प्रमाइज गैया बे बाथ्राखौ जोङो बुंदों आरो डिलिमिटेसन जायोब्ला बिटिआर काउन्सिलनि सिङाव जोंनि पार्लियामेन्टनि समस्तिया फैगोन आरो एडिसनेलि थांनाय समनि एसेसमेन्ट बायदिब्ला एनालाइस बायदिब्ला उदालगुरि मोनसे जोङो समस्ति पार्लियामेन्ट जोङो मोनदेरगोन बे जोंनि थाखाय बेनिफिट आरो फारसेथिं जोंनि जि सरभोग बर्मा आरो जिखिनि समस्ति सिक्स सिडुलनि बाहेरायाव दङ बे सिक्स सिडुलनि बाहेरायाव थानाय समस्तिफोरनि सिङाव 3.5 लाखसो भटारा क'क्राझार समस्तियाव हाबो आरो बेखौ दानख'नानै हरोब्ला अट'मेटिकेलि माने जोंनि टेरिटरिनि आन्दाराव बे समस्तिया माने फुल फ्लेजेड जागोन आरो बेखायनो बे बाथ्राफोरखौ लानानै दिनै जोङो रायजो राजानिफ्राय अपिनियन लादों बिनि सायाव जोङो मा मावनो हायो मा मावनो हाया आरो मावनो थांनायाव जाहाथे जेबो जेंना नुजाया आरो रिजार्भेसना कुनु कारनाव जाहाथे माने डाइल्युट जाया बे बाथ्राखौ जों नोजोर होदों बिटिआर नि समस्तिखौ 60टा बारायनांगौ बाउन्डारि एक्सटेनसननि उनाव बर' कसारि काउन्सिलनि समस्तिया 36टा जानांगौ बिनि सायावबो गोबां हाबाफारि मावनो गोनां दङ बिनि थाखायबो जों बयनिफ्रायबो अपिनियन लादों दा बेखायनो पजिटिभ मोनसे डायनेमिक पलिसि आरो स्ट्रेटेजिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि जोंनि प्रिलिमिनारि जि डिसकासन बेखौ जोङो लादों गोबां बेक्तिनिफ्राय गोबां एक्सपिरियेन्स मानसिफोरनिफ्राय जोङो माखासे अपिनियन आरो साजेसनखौ जों लाबावगोन आरो बिनि सायाव जोंहा साननो गोनां मावनो गोनां
गोबां बिथिं दङ होननानै जों सानो। सिक्सुवेलनि सिङांनि बाथ्रायानो जा बा आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि बाथ्रायानो जा बेलेन्ड ब्लकआव एनक्रचमेन्टआ दङ आरो हिउज एनक्रचमेन्ट जानायनि थाखायनो पिआइएल होनाय जादों आरो बेयाव प्रद्युत बरा जरहाटनि सासे बेक्तिया पिआइएल होदों। गुबुन गुबुन समाव बिटिआर ओनसोल बिटिसि ओनसोलनिफ्रायबो पिआइएल होनाय जादों आरो बे पिआइएलआव नि माने भार्डिक्ट हिसाबै गुवाहाटी हाइकर्टआ स्ट्रंलि बे इलिगेल एनक्रचारफोरखौ एभिक्सन खालामनायनि बाथ्राखौ बुंदों आरो एभिक्सन खालामनायनि जि दायित्व रेसपन्सिबिलिटिया जाबाय आसाम सरकारनि डिसि आरो ल एन्ड अर्डार हिसाबै एसपि माने पुलिस प्रशासन आरो सिभिल एडमिनिस्ट्रेसना जइन्ट इनिसिएटिभआव जि एरियायाव इलिगेल एनक्रचमेन्ट जादों बे एरियाखौ एभिक्सन खालामनायनि बिथांमोननियाव रेसपन्सिबिलिटि दङ, बिबान दङ। दा बे खामानिखौ आसाम सरकारा मावफुंनानै होनांगौ। न' डाउट बिटिआर ओनसोलनि एडमिनिस्ट्रेसना काउन्सिलनि एडमिनिस्ट्रेसना दानि बा सिगांनि जिखिनि सरकार दङमोन बे सरकारनियाव दङब्लाबो बिनि फुल रेसपन्सिबिलिटिया फुल ल एन्ड अर्डार आरो सिभिल एडमिनिस्ट्रेसना जिहेतु आसाम सरकारनि आखायाव दङ आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै बिटिआर काउन्सिला आसाम सरकारखौ नारसिननो हायो। जोंनि मिथिनायाव जोंनि बुजिनायाव काउन्सिलनि फारसेनिफ्राय आसाम सरकारखौ माखासे समाव माने पारसु खालामनाय जादों बे मेटारफोरखौ लानानै। दा दुलाराय बर' फरायसा आफादाबो आसाम सरकारखौ जों दाबि दैखांदों। सिसिट'आनि मिटिङाव ट्राइबेल संघनि मिटिङावबो दाबि दैखांदों। दा बेखायनो जों खावलायगोन गुरखुथियाव जेरै बरसलायाव आसामनि गुबुन गुबुन पार्टआव जेरैबायदि एभिक्सन जादों दा बेखायनो बेलेन्ड ब्लकआव एनक्रच जानाय सुबुंफोरखौ आसाम सरकारा सिभिल एडमिनिस्ट्रेसन आरो पुलिस प्रशासननि मददजों आरो काउन्सिलनि मददजों एभिक्सन खालामनांगौ होननानै जों दाबि दैखाङो। आरो बे बेलायाव मोनसे बिथिंखौबो नोजोर होनो गोनां, जेब्ला एभिक्सन जायो, जेब्ला जोङो ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव इलिगेल एनक्रचारफोरखौ एभिक्सन खालामनांगौ होननानै जोङो बुङो, उल्था फारसेथिङै फरेस्ट एरियायाव जोङो रायजो जानाय आरो बर' आरो ट्राइबेलानो माखासे सरकारि हायाव जुग बोसोरनिफ्राय दखल खालामनानै रायजो जाबोदों। बे हाया बिसोरनि, नाथाय बिथांमोननो सरकारि भाबै बेखौ एलटमेन्ट सेटेलमेन्ट होनाय जायाखै आरो एलटमेन्ट सेटेलमेन्ट मोनैनि थाखाय सरकारा बिथांमोनखौबो जोंनि सन अफ दा सयेल आरो इन्डिजिनियास मानसिखौबो अबैध दखलकारि बा बेदखलकारि होननानै बिथांमोना सानो आरो बेबायदियैनो माखासे ओनसोलावबो ट्राइबेल मानसिनि सायाव एभिक्सना जाबोदों आरो बे जायोब्लानो जोंनि मानसिफोरनि सायाव उल्था रिएक्सन जायो। दा बेखायनो जोङो स्पष्ट भाबै सरकारखौ बुंदों फरेस्ट एरियायाव थानाय जेसेबां जोंनि माने ट्राइबेल आरो बर' सुबुंफोर दङ फार्स्ट बिथांमोननो फरेस्ट राइट एक्ट 2006 आयेन बायदियै अधिकार होनांगौ आरो हानि अधिकारखौ मोननांगौ। आरो 2 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे खासलेण्ड ग्रेजिंलेण्ड वाटार बडि सरकारि हा जुग बोसोर जेराव ट्राइबेल आरो बर'फ्रा रायजो जानानै दङ बे हाखौ सरकारा सेटेलमेन्ट आरो एलटमेन्ट होनांगौ। बेयाव उच्चेद खालामनाय एभिक्सन खालामनायनि कुनु सरकारनियाव राइट गैया आरो फरेस्ट राइट एक्टआव आयेन बायदियै हा होनाय आरो सरकारि हायाव जाय बर' आरो ट्राइबेलफ्रा जुग बोसोर रायजो जानानै दङ बिथांमोननो अधिकार होनायनि उनावसो सरकारा उननि माने समाव माखासे स्टेपखौ माने माबायदि लायो बे बिथांमोननि बाथ्रा। खिन्थु जोंनि फार्स्ट आरो फरमस्ट आपिला जाबाय फरेस्ट राइट एक्ट बायदियै हानि सत्त होनांगौ, फरेस्ट सत्त आरो सरकारि हायाव थानाय बर' आरो ट्राइबेलफोरनो हानि अधिकारखौ होनांगौ। बेयाव खुनु एभिक्सननि बाथ्रा फैया। एभिक्सननि जोंनि दाबिया बेल' जे ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव जायफ्रा अबैध भाबै बे दखल खालामनानै दङ 4 लाखआनो जा 10 लाखआनो जा 20 लाखआनो जा बिथांमोननि सायाव स्पेसियेल मोनसे इनिशिएटिभ पेकेजनि गेजेरजों एभिक्सन ड्राइभआ गोख्रैनो जानांगौ, बे जोंनि दाबि। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।